हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव ओमफ्राय मादैया नै बाजारनिफ्राय थाइलेण्ड मागुर लाबोदों लोगोफोर दैया ग्लब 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 गुदुंबालायनो दुंबाय होननाया एसे दै गुदुङाव मलहायनोसै बारा बुरजा नङा ना खर'खौ आं जागोन ना खर'खौ जानो होननानै लाबोदों आं थाइलेण्ड मागुर लकेलसो माने बे आंनि सासे लोगोसो फानदों नालाय लाना फैदां जानो लुबैनानै बेफोरखौबो जानांगौहाय सम सम सालानखौ मानो जाबाय थानो थाइलेण्ड मागुराबो लकेल फिसिनायफ्रा गोथाव जायोथ' बिराद गोथाव जायो दै गुदुङाव आराम फुदुंनानै एसे बोखांसै टमेट'जों संसै लोगोफोर टमेट' खाथियाव लाबो आरो नै थाइलेण्ड मागुर लागाव चलो आइथियाबारि बिराद मोजां एवनानै दोनसै बेखौ आरामनो आंना ना एवनाया जाबाय खांनानै दोनसै आं नैबे गामलायाव वाव बे आंनि बाहाग सामब्राम गोजा होलायबाय मादैया बेन पार्टिजों नङाहाय नै लोगोफोर मोनबाय एरग्लिनाया ओमफ्राय दै एसे होनोसै एसेल' ग्रेभि संगोन एसे होबावनोसै लोगोफोर ओमफ्राय नै थाइलेण्डखौ होनोसै वाव थाइलेण्ड लागाव थाइलेण्डखौ होबाय ओमफ्राय गोबाव गोदौ होनोसै दै एसे होबावनानै बरिया दा लुबै दे सनाफोर मादैनि ओंख्रिखौ नै दुन्दिया सामब्राम हरबाय आङो मोनबाय आंना वाव बरिया यामि नुखाबायहाय लोगोफोर ना मागुरजों टमेट'जों बिनिफ्राय गोथावसिन आरो मा दंबावो आरो मा रायलायबावगोन हेल' लोगोफोर मादैयानो जानायाव लोगो हमलायबाय ओमफ्राय ओंख्रिया टमेट' थाइलेण्ड मागुर लोगोफोर नै दासो मोनदों ओमफ्राय सनाफोर सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो अननानै नायलांदोलाय देनजार गुदुंलै आरो मादैया जानोसैलाय दिनैबो गोथाव गोथावनो ओंख्रिखौथ' साखिखांखाबाय बिराद गोथाव जादों बिराद गोथाव मोनो आं थाइलेण्ड मागुरखौ लोगोफोर सोर सोर गोथाव मोनो कमेन्टआव खोन्था लकेल फिनायसो ना ससेखौ जाग्रोनोसै आं गुदुं
Thoko của bạn. Boria. Ayo, sakit terlele ke panai. Nakro. Ada. Sakit terka. Yummy. Bandu ke sa. Bandu abis itu berasa thale. Magur ribet. Ada mah. Bandu gede bener ke sabe. Danger ke sa. Ayo. Ada. Wow. Yummy. Magur korwa. Be magur korwa lagi berbis takaladang. Moodam alda dam. Koro alda dam rai. Ang koro jana moja mana nalai. 30 taka puas mana. Puas ini mela baraya. Be 20 taka ni bina labdang. Ja kudung ka. Urkau bisa terbang.
हा गुदुं बिदि खर' जाबा टाइम लस जायोलै टाइम थाङो जानायासो लेट जालांबाय आंना लोगोफोर आं बेखौ हारसिं सोमसै नोंसोरजों जाबाय थाला भिडिअआ गोलाव जायो ओमफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर नेक्स्ट भिडिअआव लोगो हमफिनसै